खुलुमबाय सुनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउबनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सोरबा जो फगबानलाय महर लानो सोरबा दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोसेरामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मा खालामनो दैलां बोथोर सुरु स्कुल टाइम मा टाइम अखायानो अखासै आरोना नै रिक्साजों हरनांसिगोन स्कुलाव ओमफ्राय आफानि ब्रेकफास्टआ जोंना नै गाजर आलु एवनाय गावनि फेभरेट ओंखाम एवनाय आरोना ओमफ्राय दाउदै लांफायोनो दैसे हरनोसै आङो हाबाब मिगिसो जालायबाय ओंखाम गोजांसोमोनहाय सासे सुबुङा ओमफ्राय गाजर आलु एवनायजों जाया लारुसो जानो जाबाय बे ओंखाम मोजां थरसेखौ आं बोरै लारु खालामना होनांगौ दे दा गाबु खुगुनो मानो एग्राङो बेरे फुंजानो मजाजों खर' फिसा मानो फोनांनाय फिसा फोनांबानो दाय जायो नों मिथिया नामा फोनांदों आदाया खर'आव थाम्फै दंमोन नै थाम्फै सिखारनानै बोरैबा जादों आरो एदावबोदों आया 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 दे जाबाय नों देरहाबायथ' हामा आदाया स्कुल थांनांगौ हामा बेरे फुंजानिफ्रायनो डाइरेक्ट माथायावसो नांखायो बे सानै सुबुङा नोंसोर सानैया आंखौ दिनै थाब गाननो टाइम जाबायथ' बारा बुनो मोनाबा सान्स मोना बेयो गंगारा नै ओमफ्राय दसेनो आं आदान टिफिन हैनो माबा हैनो दै बथल नानि नै दावदै सोबावनांगौ गोलैसो टिफिना मारनाय जायाखै हारि कृष्ण बाबा नै मारनाय जायाखै नै इयाव मारनाय जायाखै नाङा ओंखामा जाफै एसे ओंखामा ओमफ्राय आं सासे सुबुंनि नामैबो फटाफट ओंखाम गुदुं संनांसिगोन आरोना बेलाय बबाव लारु जानांगौ खनसे सिथुमना होदोंमोन जाया सावफ्लेबाय ओंखाम गोजां थादोंसै बियो ओंखाम गुदुं फटाफट जानांसिगोन आरोना आङो थांबाय बैथिं रिक्सा होननानै थिनहरबाय आङो अखा हास्रोनायावनो साइकेल थां दावराव जानायानो खम जारला बेनिफ्राय आंबो जानो लाबाय आरोना फिसालानो जेरै हरदों बिमायाबो बिदिनो दावदैसे लानानै सिरि जानोसै आं गाइखेरजों जाखांनानै एसे सान्थि मोन्दों खोमा एसे गेलेबाय आं फिसाया एसेयावनो बिमाया एकदम न' फुखायै बाला आसिबार सिबनांगौ आयै नों गेलेदों मानो लंपेन्ट गस्ला खुना होजोबखो सना गानहोदो गान दामदों नालाय ओरै बैयावहाय ओमफ्राय भिडिअ खालामबाथाय गाना बन्द' जाथ'लायो आरोना गान दामसै मा गोथार जुलिनि जै होननायखौ दामसै बड' सं यो होननायखौ हालि बेखौल' मोजां मोनो येस दंबावो नै बे मोनसेखौ सुखानानै लाबावनोसै आङो दामसै सना दामसै बाबा होनै ओंखामा ओंख्रिया बेनो सनाफोर आंहा जाखांबाय आरोना दहायनो आलु गाजर दहाय फुंनियानो ओमफ्राय आचार फेलेबसे लानाय दालि ओमफ्राय पापर आरोना माइरंनि पापर लायनो नंगौना नङाथाय दाखालिनो लाबोनायमोन जायगाय थाबाय थादोंमोन बेखौनो एवबाय गोदि बायदि दानो जाफैथ' नै थांफै बायो थारमाने मा बुंनो आरोना आंनि ब्लग्सखौहाय दहाय फुङाव न' सुनायनि उननिफ्रायनो ब्लग्सखौनो लायाखै ओमफ्राय फिसालाया स्कुलनिफ्राय फैखांलायनानैसो आं ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनदों आरोना खम जारला थ' 6 दिननि उनाव आंबो आलुखौ जाफिननाय जाबाय आरोना 6 दिन माने सिगाङाव सप्तासे जाखाबायमोन जेरै अमा बेफोरबायदिखौ जेरै जादोंमोन बिदिनो आलुखौबो जायाखैमोन नालाय ओमफ्राय नै 6 दिननि उनाव जाफिनबाय आरोना गाजर आलु भाजायाव आलुखौ जानाय जाबायना जाथाराखैमोन ओमफ्राय नंमारगौ अमा जाबाबो जेरै मोन्दोंमोन ओमफ्राय दाबो बोरैबा जानानै बोरैबा मोन्दों आङो थाव ओमफ्राय आलु जानानै बोरैबा आंगायल' बिदि मोन्दों आरोना एसे समावनो आं खमायखानो हायोबा गारखाथारनो हायोबा मोजां जाबायमोन खिन्थु आं सुरु खालामफिनबायना दा जादावनो आरो गोथावसो मोनलांसिनसिगोन गोथावआथ' मोनखायो थेवबाबो जानानै माने बिदि मजा मोनाखै आरोना बोरैबा मोन्दों आरो नोंथांमोना आंनि अमा बेदर जानाय भिडिअ'आव सोरबा जाफानाय बायदि मोनलायबाय आब' अमा जासिबाय नों आब' अमा जासिबाय नों बिमा होननानै आरो सोरबा गारथ'दोंमोन होननानै कमेन्ट हरदों आगैमोना आब'मोना आरोना बिमामोना नोंगौ जोंलाय आरो बबाव मा होनो बेखौ फेशन श' बहाय जों मालाय मा फेशन देखायहैनो बा माने एथ' फिट बडि नांबाय थागौ बेमार जायाबानो जाबायना हेल्दि जाबानो जाबायबा ओंखायनो अभार वेटफोर जायोबा गारथ'नोसै एसे ओमफ्राय बिनि उनाव कन्टिनिउ खालामसै जों जानो मोजां मोनग्रा मानसिना साहा पानि लोंनो मोजां मोनग्रा मानसि बिदि एथ' बासि आं बेलेगफोरनिखौ मिन्थिया खिन्थु आरो आं बादि मानसिया हाया जायो बायो आंनि लोगोफ्राथ' बहुद मथा दं सोरबा बुंबावसो हाया होनखायो आरोना बिदिनो अभार मोनबा एसे गारसै ओमफ्राय बिदि कन्टिनिउ गारलाबाय थायो आङो बबे फेशन श'आव थांनो अबाव मडेलिं देखायनो बिदिनो
थेवबाबो एसे गारबावगोन आरोना माने गाव गावबो मोजां मोनो गारनो हायोबालाय ओमफ्राय थेवब्लाबो एथ' जे बैदि स्लिम बिदि जानो एथ' टारगेट गैया नालाय एखमबा गारनोसै एखमबा एसे जानोसै एसे नियम निथि खालामनानै जानोसै बास बेनोसै 7 hours later फोद्दा फोद्दि उन्दुलांजोब्बाय आंनि फिसाफ्रा आरोना ओमफ्राय नै टेबोलखौबो बेयावसो लाबोबाय बिनानावनि थाखायनो आं जिरायफानो मोना मानो मोना फार्स्ट टेस्टआ आरो जानो बावथारला ओंखायनो बिनानावखौ बेयाव फुथुनायावनो बैयावबा मा खालामबाय थायो आं नुवाना बै रुमावहाय ओंखायनो बेयावनो लाबोदो दे होननानै थाबाय गैला उन्दुलांबाय देमेजसै आरोना जारलासो आंनि फिसाफोरजोंहाय ओमफ्राय ओंखायनो आं बारा ब्लगखौ लाथाबबाय थायाखिसै माने बिनानावजों थाबाय ओमफ्राय फिसालाखौ एसे हब्राबाय थाबाय आरोना बेजोंनो लोगोसे आं मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ मोननानैहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लुगैदों आरोना आंबो बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाय आरो बिथाङाबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाय आरोना भिडिअखौ नायलायबाय थाखायो जोङो मुसाहारि अफिसियेल ब्रादारनि भिडिअ आरोना आं जा मोजां मोनदों बिथाङा शेयार खालामदों मा होनो मेन्डेला सारनि माखासे बिबुंथि आरोना जे सोर एक्टर एक्ट्रेसआ माबायदि मोनो बिदि एलबाम गाबा माबायदि मोनो सोर सिंगारा माबायदि मोनो सोर डान्सारा माबायदि मोनो बेजों लोगोसे एसे गुन गोनांबो माने बिबुंथि होदों आरोना आं बिथांनि भिडिअखौ मैयानो नायदोंमोन बे भिडिअखौ बानायनानै सानसे सिगाङावनो हगारखादों आरो दिनै बेलेगबो भिडिअ हगारदों बियो मेन्डेला सारनिनो हगारनाय आरोना मेन्डेला सारनिनो बिबुंथि आरोना आं जा मोजां मोनदों मेन्डेला सारनि बुंनायखौ फेस्लाजों लोगोसे ओंथि गोनां बाथ्रा बुंलांदों आरोना थ' सोरबा सोरबा आंनि नायगिरिफ्रा नुवाखै जानो हागौ मिन्थिनो एसे एक्साइटेड जागोन नङा होमबा आंबो बिराद एक्साइटेडलि नायनानै माने मोनथिनो मोनबाय आरोना आइडिया मोनबाय नङाबा एसेबो आइडिया गैया जोंनि बर' हिर' हिर'इन सिंगारफ्रा जेनेबा अबेबा प्रग्राम गायोबा आरोबा माबायदि मोनो बा सोरबा कमेडियानफोर फैबा माबायदि लाङो फैसाफोरखौ बेखौ बारा मोनथियामोन आरोना सिंगारफोरखौथ' एसे एनै मिन्थिबायमोन जेनेबा सिंगारफोरखौ लेंहरखायो नालाय बिदिनो 80 90 70 बिदि लाङो होननानै मिन्थिखायो मानो होनबा जोंहाबो बिजनियावहाय फांसन जाबा लेंहरखायो नालाय आरो मोसाग्राफोरखौबो बेसेबां लाङो एसे एनै मिन्थिखायोमोनथ' सारा बेहाय ख्रा ख्रा बुंना होबावदोंमोन ओमफ्राय आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लुगैनानै बे मुसाहारि अफिसियेल ब्रादारनि भिडिअखौ एसे लानाय जाबाय आरोना ब्रादार गाज्रि मोननांला आं नोंनि भिडिअखौनो लानाय जादों नगद सारेन्डार लाखायो आरोना आङो एसे शेयार खालामना होलांसै आं नायलांबानो जाबाय आरोना आं बेसेबां लांगोन 50,000 लांगोन आं दा सुलेखा बसुमतारी नोंथांमोना मिथिगौना मिथिया सुलेखाखौ देंखोनि रानि बिथाङा दिनै रिटायार जानोसै मास्टार मावो मास्टारबो मावो दाना मोनसे प्रग्राम खालामनो फैबा बेसे लायो सुलेखा मेदामा 80,000 जायगा लानानै जायगा 1.5 लाख ओरै लायो लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो मोनसे फिल्म लानायाव लिंसारा 2.5 लाख 3 लाख लायो 2.5 लाख 3 लाख लायोब्ला बोसोराव 2 3 फिल्म मोनोबा बेसेबां मोनगोन 12 लाख 13 लाख हेलेना दाना हेलेनाया मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो 80,000 निफ्राय जायगानानै नों खैदिन लायो मास मोनसे मास मोननै जेसेबां बारायो एसेबां फैसायाबो बारायो दाना मोनसे फिल्म बानायनो 15 दिन 20 दिन मास मोनसे ओरै लायो दा बिदि लायोब्ला हेलेनाया दिनै 80,000 निफ्राय 2 लाख 2.5 लाख खामायो मोनसे फिल्माव जुदि मोनसे फिल्माव एसेबां खामायोब्ला 3 4 फिल्म बानायबा बेसेबां थाखा मोनगोन माथो साख्रियालायाबो हाया दानिया नोंथांमोना मिथिगौना मिथिया पंकज लाहारिनि बर'फोरनि गेजेराव हिट फिल्म बानायबाय थायो मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो बिथाङा मोनसे फिल्म लिरनायावनो बिथाङा 6 लाखनिफ्राय जागायनानै 7 लाख 8 लाख लायो डाइरेक्सनबो होफायो बिथाङा हाइ स्कुलनिबो मास्टारबाव BSc दानिया हाइ स्कुलनि मास्टारनिबो मोनो दाना 2 3 जुदि फिल्म लिरनांगौबा बेसेबां फैसा मोनगोन बियो बोसोराव दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव रबिबाराव लां ओरैबायदि देलाय मोसानायनि इउनिफर्म सावगारि आखिनायनि इउनिफर्म दामग्रा देग्रानि इउनिफर्म देलाय बिमा बिफाफ्रा बेयाव लानानै थाङो बेयाव लांनाय लोगो लोगो सानसेया बि खुदिया मबाइल नायनो मोनला बेयावनो बिजि जानानै थाबाय गोसोफ्रा सोलायबाय आरो नोंथांमोना बुजिनानै ला जाय मोनसेया मेथाइ खनो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मोसायो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया मोसानो ड्राग्स जाबाय माने बे मोसानो हाला ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला दा बेखायनो बेयाव नोंथांमोना गावबा गावनि खुदियाखौ दोनहै दिनै फैला बे बोसोराव 4
एलबाम गादो एलबामाव मोनसे एलबाम गानायाव फैलाया बेसेबां लायो 25,000 लायो फैलाया मोनसे एलबामाव मोनब्रैयाव बेसे मोनगोन 1 लाख मोनबाय आं खैथा एलबाम गादो एबार 12था एलबाम गादो मोनसेयाव 25,000 बेसे जागोन खै लाख जागोन 3 लाख 3 लाखआ आंनाव हाबना दं दा गोजो माराम जालायनानै साख्रियावबो दरमायावबो थाबाय बिबो फैबाय होमबालाय माथो लस दा बेखायनो नाथाय मा जानांगोन खुदियाफोरा फरायनायाव मोजां जानांगोन खमैनो बिए पास जाथारनांगोन एमए पास जानांगोन जों गासिबो एक्टर एक्ट्रिसफोरानो गासिबो बिए पास एमए पास गोजा आनिफ्राय फिल्माव ओंखारग्रा बेफोर दामग्रा देग्राफोरखौ मानसिफोरा मा सानो हिन्जावनि लफिया सानो नाथाय साख्रियाल मास्टारफ्राबोथ' 2-3 लाग्रा दंना माहाजोनफ्राबो 2-3 लाग्रा दङ सोरबा दाहोना रुवाथियाबो 3-4 लाग्रा दङ दाना बि जाबाय मानसिनिनो आखलखा नाथाय बेखौ हारिमुआ थिना ओमफ्राय हिन्जावसाफोरखौ बांसिन मोसानायाव होनाङा सल' खननायाव हो हिन्जावसाफोरखौ मानो होनबा बैसो जानाय लोगो लोगो मोसानो लाजियो हाबा जानायनि हौवाबा हगारगोन ना हगारा बेखायनो मेथाइ खननायाव हो मेथाइ खननायावबाथाय बुरै जासे थालाङो खननो हायो एसे मोजां मोनदोंना मिथिनानैहाय जोंथ' हिर' हिर'इन बिसोरनि नामखौल'सो नायो बिसोरनि एक्टिंफोरखौल'सो जों नुनो मोनो खिन्थु दामखौ मिथियामोन ना आंबो मिथिनानै शेयार खालामनाय जादों आरो आं आसा खालामो आं बायदिनो नोंथांमोनाबो मोजां मोनदों मिथिनानैहाय बेनिफ्राय नोंमारगौ जोंहा सुलेखा मेमा बायद' मावो आङो सिगांनि ब्लग्सआवबो फोरमायखादोंमोन जोंहा फोरोंजानो मोननाय अ आ क ख ग घ अ फोरोंजानो मोननाय आरोना दा रिटायार जामारसिगोन माने बिसिनि गामियाथ' बेलेगावमोन खिन्थु जोंनि गामियाव हाबा जाफैयो नालाय थ' जों गामियावनो बायद' मावो गामिसे आरो एकदम फुरा गामिसे ओमफ्राय दाथ' बिजनि टाउनाव थानाया गोबावानो जाबाय बिसोरबो बेनिफ्राय आरो गामिसेनिबाबो गामिनिबाबो मालाय दाब दाब जायगायाव प्रग्राम गाहैनायाव बेसेबां फैसा लायो बेसेबां मायो जों बेफोरखौ एसेबो मिथियामोन आरोना दासो मेन्देला सारनि बिबुंथियावसो आरो बे ब्रादारा शेयार खालामनायावसो मिथिनो मोननाय जादों आरोना बेनिफ्रायहाय आङो आरोबाव मुसाहारि अफिसियेल ब्रादारसिम आरो निमाहा बियो आरोना गाज्रि मोननो नांला नोंथांनि शेयार खालामनायखौ आं बिराद मोजां मोनदों खननै नायबाय आङो मैयाबो नायदों दिनैबो नायदों आरोना मोजां मोननानै नायफिनबाय थादों आरो आङो सोरखौ बेसेबां मोनो होन्दोंमोनलाय बेफोरबायदि होननानैहाय आं नायफिनबाय थादों आरोना बेनिफ्रायहाय गाज्रि मोननांला आरोना आंनि भिडिअखौ लानानै बिदि शेयार खालामदों बिदि साननानै गाज्रि मोननांला आरोना थ' बेफोर बुस्थुखौ बयबो एसे एनै मिन्थिनो लुबैयो साननानैसो आङो लानानै शेयार खालामफिनदों आरो नङाबाथ' आंना बे जाब्राखासै ब्लग्सआ गथ' गथायजोंनो लोगोसे खा ओमफ्राय बे गोदान मोनथिनो मोननानै आङो शेयार खालामनाय जाबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो साबायखर बावबाय आङो फुल भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना गोबां आरो खोथा बुंबावदों जोंहा मेन्देला सारा आरो नै दिनै हगारनायाथ' फैला सारनि बिफाया बोरै थैनाय बेखौबो माने शेयार खालामनानै होबावदोंसो आरोना मुसाहारि अफिसियेल ब्रादारनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय स' दा थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय